हेलो हेलो। अच्छा, आ गया बीके ब्रो ब्लॉग। हाय हेलो, गुड मॉर्निंग बहन जी, कैसे है? बोलो सुबह का ब्रेकफास्ट हो कि नहीं हुआ है? मॉर्निंग मॉर्निंग, गुड मॉर्निंग नवदाना, गुड मॉर्निंग। मा खालामदों? मा खालामनो आरोना, सिंगेल जिबन गोदाव सोराव एलबि होबाय, रावबो गैया, रायलायग्रा फन रायलायग्रा रावबो गैया। मा जानो जिगयारि गुड मॉर्निं ब्र नावदों। जिगयारि गुड मॉर्निं ब्र, नोंनि एलबियाव मैया थांदोंमोनलां र', ओमफ्राय बोरै बोरै जाखो? मॉर्निंग मॉर्निंग एवरीवन गाइस, प्लीज कमेंट कीजिए। नंगौ नामा होनदों? नंगौलै नंगौ, नोंसोरबो नायस'नाब्रा, सासेबो नायना हरा। ओमफ्राय बड' मिउजिक जोंना मा होनदों लाइक दानदों, थेंक इउ स' माच बड' मिउजिक। बिराद गोबावनि उनाव सो नुनाय बायदि मोनबाय आं नोंखौ। बड' मिउजिक गुड मर्निं दा, गुड मर्निं एवरीवान। ओमफ्राय जोंना जिया मा होनदों, हाबथायबाय नामा ब्र' नोंहालायनो? हाबा थांबाय नामा ब्र' नोंहालायनो? बुजासैलां ब्र', हाबथांगायबाय नामा बुजासैलां ब्र' नोंखौ जिउआरि। ओमफ्राय बिके लाइक दान, थेंक इउ स' माच लाइक दोनोखलि। बड' मिउजिक मा होनो भिडिअ नायना हो रादों। नायगोन आं नायगोन। माथो रावबो गैयालै रावबो गैया, मा खालामनो आरोना, गैया। ओमफ्राय जोंना बिके अन, थेंक इउ स' माच अन रहने के अन नमस्ते नामा जोंना बड' मिउजिकआ, थेंक इउ स' माच। जोंना बड' मिउजिकआ बहानिमोनथाय दे खोन्थाहरदो एसे, नोंसोरजों दसे रायज्लायनोसै। ओमफ्राय दाखु हेल' गुड मर्निं। दाखु नामा बोरैबाथारलायो, एसे असाइस नामथार, सोरनि आइडिलै बेलाय, एसे असाइस नाम। ओमफ्राय जोंना बड' मिउजिकआ मा होनखो, मन' जाबाय नामा एलबि होबाय थायो दा। मन' जाबाय मा एलबि होबाय थायो होनदों। आदसा, मन' जाबाय एलबि होबाय थानाया ना, ओरैनो होदोंलै, माने भिडिअ बानायनो मोनथाराखै ना। वीडियो बनाने के लिए टाइम नहीं मिला ना, इसलिए मैं एलबी कर रहा है। डाकु हिरो मा होनदों, आगै मा खबर दं? आगै खबरा आंना मोजां, आब' खबरा मोजां, बारा मोजां नङा आरोना, एसे मोजां आरोना। 100आव 30% मोजां आरोना आंना खबरा, 70% बहुत गाज्रि, एकदम गाज्रि चल रहा है मेरा। इसके बाद बीके ने बोला ऑन, थैंक यू सो मच। प्लीज कौन है कमेंट कीजिए एवरीवन गाइस। डुकू लाइक डान आगे ने, थैंक यू सो मच हीरो। फरमान खान ने बोला वेर आर यू फ्रॉम? बोल रहा है मैं आसाम से हूँ ब्रदर, आई एम फ्रॉम आसाम इंडिया। और कौन है प्लीज कमेंट कीजिए, कमेंट कमेंट कीजिए। इसके बाद हीरो ऑन, थैंक यू सो मच। कमेंट खायदाम आइनि मैला फैला। त्रिपुराफोरबो गैया ब्रा, त्रिपुरा रायलायनोबो। बैसिमिन दैसायाव। ओंखाम जाबाय नामा नामदों आरोना। ओंखाम जायाखैलै, मोनजाथ'वाखै। ओंखाम मोनजायाखै, ओंखाम संनो नागिरनानै सङाखै नालाय, ओंखाम मोनजाथ'वाखै आरोना। ओमफ्राय सोर दं कमेन्ट खालामदो दे, एसे सापर्ट खालामदो। मोदायनिसो जों गोसोम ब्लेकनि। नंगौलै, नंगौ मा बुंनो आरोना। नंगौ, सोर दं? साबा बिराद बुरजा दंमोन, थांफिनजोब्बाय मानसिफोरानो। कौन है प्लिज कमेन्ट एसे डायलग होलाबायनोसैसो आं दे। बोरै जाखो, सल' खननांदों ना। सल'खौथ' खननो हायोलै, आं गोदो माने मिन्थियाखैलै माने, आं सारेगामा लाखांनाय मानसि ना, सल' खनोमोन आं गोदो। दासो रोंला, बिराद मेथाइ बानायोमोन आं गोदो। दा जाला आरोना, गाराङा जाला, बिराद जुमाय लोंग्रा जाबायना, मदारु जाबाय दायो। खाओ पियो यस करो।
खारजोब्बाय माथो मानसिफोरालाय बोरैबा सय मिनिट आदसा बारा गोबावआलै आङो बिराद बारा गोबावा माबासिमल'सो होगोन आं बिदिनो 9:30सिमफोरल'सो होगोन ओमफ्राय मानसिफ्रा कमेन्ट हरा नुवा थांफिनबायसो नुवा मुवा मानसिफोरा कमेन्ट हरा मुवा थांफिनबायसो आदसा मा बुंनो माने बेफोरो माबा आरोना मानसिफोरा माने खायसे बिदिनो नायफैयो थाङो नायो थाङो कमेन्ट होआ आरोना रिप्ला दसेनो हाबबाय थांबाय बेफोरबायदि जायो आरोना ओमफ्राय दिब्या आ गया हम लोग का हेलो दिब्या दीदी गुड मॉर्निंग दीदी कैसे बताओ ओमफ्राय इग्नोर आउट हेलो दादा हेलो हेलो इग्नोर हेलो हेलो प्लिज कमेन्ट जिरिया होनदों गल'ल' नायबाय आरो जिरि हेलो ओमफ्राय जोंना दिब्यानो बोला क्या हमें वीडियो पर सपोर्ट करेंगे बोल रहा है क्या हमें वीडियो पर सपोर्ट करेंगे बोला अच्छा करेगा करेगा इग्नोर ने बोला मा खबर दादा दं खबरा बिदिनो दङ थिगानो आरोना मोजांबाबो गाज्रियाबो इसोरनि अननायाव बर्थमान मोजाङैनो दङ ओमफ्राय जोंना टेक्सआ मा नावदों माहायनि ब्रादार आं उदालगुरिनि टेक्स ब्रादार आं उदालगुरिनि नों माहानिमोन बिके माने जोंना लोगोफोर प्लिज कमेन्ट नामदों आरोना नै जोंना बिके आब'आ फावदुरनो कमेन्ट होदों कमेन्ट खालामना हो ओमफ्राय बड'आ मा होनदों अन थैंक यू सो मच बड' म्यूजिक दिब्या ने बोला है मेरा भी बंदना वाला मोनो हो गया है अच्छा हाँ मैं आपका देखा है आपका भी मन हो गया होना चाहिए सभी का जिरिया मा होनदों दे लोगो जानोसै लोगोफोरदों नै जिरिजों लोगो जा एवरीवन गाइस जिरि के साथ फ्रेंड हो जाओ बड' मा होनदों राधे राधे हाँ राधे राधे बड' म्यूजिक आपकी पास राधा रानी का कृपा हो जाएगा राधे राधे इसके बाद बिकिया ऑन थैंक यू सो मच इग्नोरा मा होनदों बहा दं नों दा नामदों आरोना इग्नोर आङो माबायाव दं आरोना मा होनो बङाइगावआव दङ ओमफ्राय बड' मिउजिकआ मा होनदों हाबा जाबाय नामा सनजितजों आं हाबा जायाखैलै सिंगेलसो मोना रावखौबो माथो सौग्रावानो मोनबा हाबा जाथारसिगौमोन आङो मोनाना रावखौबो ओमफ्राय दिब्या मा होनदों हम भी वीडियो पर आएगा अच्छा ओके हाँ हाँ दिव्या ओके इसके बाद विश्वखाबी नामानो बोरैबाथारलै ना सोर दोननायथाय विश्वखाबी हाय हेलो हेलो विश्वखाबी ओमफ्राय बड'आव मा होनदों अन थेंक यू सो मच विश्वखाबी गुड मर्निं ओमफ्राय जोंना बिउटिफुल नो बड' मिउजिकआ थेंक यू सो मच इग्नोरा मा होनदों आंखौ सिनायदों ना दादा होनदों नोंखौ सिनायदों आङो थेंक यू सो मच नोंखौ सिनायदों आंखौ दादा होनग्रायानो रावबो गैखायाना नोंल'सो विश्वखाबी मा होनदों लाइक डान थेंक यू सो मच विश्वखाबी विश्वकर्माबो होनबाबो जागौमोन ओमफ्राय विश्वखाबीया होनबाबो जागौमोन दिब्या मा होनदों वीडियोफोर आएंगे हम भी आएंगे ओके ओके दिब्या मैं जाएगा ओके मतलब आजकल ना मैं थोड़ा काम कर रहा था ना इसलिए आपका मतलब किसी का भी वीडियो देखने नहीं मिला सॉरी सभी को भी सॉरी मैं देखेगा टेंशन लेना नहीं चाहिए विश्व का भी ऑन थैंक यू सो मच इग्नोरा मा आब' अनामिका नामदारना आब' अनामिका सोर आब' अनामिकाब्रा ओमफ्राय बड'आ मा होनदों जादो दे दा सान्दि हाबा मोनजाथाराखै सनजिना आदसा हाबा मोनजाथाराखै आरोना नायना हरदो दे नायना हरदो हाबा जानो गोसो दंबा ओमफ्राय बिकेआ होनदों हेलो हेलो लोगोफोरना होनदों दिब्या मा होनदों थैंक यू सो मच सपोर्ट के लिए अच्छा ओके मे बी ओके ओके दिब्या विश्वकवि ऑन थैंक यू सो मच बड' म्यूजिक ऑन थैंक यू सो मच दिब्या मा होनदों वंदना दिब्या की इसकी नहीं अच्छा ओके दे दिब्या इसकी नहीं अच्छा अच्छा ओके इग्नोरा मा होनदों विश्वकवि बसुमतारिया आब' अनामिकासो दादा होनदों आरोना आदसा विश्वकवि आब' अनामिकासो दादा होनना बुंदों होद अनामिका नङा अनामिकाया बिदि नङादां ओमफ्राय विश्वकवि मा होनदों सनजित आंनि मुंखौ बुंनो रोङाखै ना जाना विश्वखाबिब्रा मानो बुंनो रोङाखै विश्वखाबि बोरैबाथारलै नामा बारा मोजां ओमफ्राय मरमाया मा होनदों हाय सनजित नावदों ओमफ्राय बड' मिउजिक अन थेंक यू सो मच बड' मिउजिक अन थेंक यू सो मच नै इग्नर दासो फैदों बिब' गोदैया नोंना आब' अनामिका दासो मरमि होनना मिनिबाय नै इग्नरा बिदि नङा दे नामदारना विश्वकविब्रा विश्वकवि नामा
जेनेबा बिस्वकाबि बेखौलाय बिजों अनेक नाम दंमोन रा बि नामखौ दोननोसै नामा ओमफ्राय बिके अन थेंक इउ सो माच बेनिफ्राय बड'आ अन थेंक इउ सो माच मरमिया आं दंफैयोहाय आं दंफैयो हाय आदसा ओमफ्राय बिकेआ फैबाय नामदों आरोना इगनरा ओंखाम जाबाय ना दादानो गैया इगनर ओंखाम मोनजाथ'वाखै आरोना ओमफ्राय मरमिया मा होनदों सिसि जादों आं आदसा मरमिया सिसि जादों आरोना दालाय सिसिफोरा नै दं इगनर जानला मानला रायलायजाया मा खबर आब' मरमि होनदों आरोना ओमफ्राय दिब्यानि बोला है हाम अन हो आदसा अके थेंक इउ सो माच अन देने के लिए दिब्या आसिका बिस्व जोंना मा होनखो आंनि नामखौ दा बुंसै नों रोङाबो नामदोंना नोङो नामखौ इबिट इबिट खालाम लादो आंनि नामखौ बेलेगसो दोनांसिगोन बिस्वकाबि बिस्वकाबि नामा ओमफ्राय जोंना मरमिया मा होनदों गुड मर्निं इगनर आगै नामदों बड' मिउजिकआ मा होनदों ब्र बाय दै दे इगनरा मा होनदों बिस्वकाबि बसुमतारी होनना मिनिबाय बड' मिउजिकआ आं डिउटियाव दं आदसा मा मावो डिउटियाव बड' मिउजिक एसे खोन्थाहरनो हागोन नामा जोंना नै बिस्वआ मा बुंखो आफा मोजां नामखौनो बुंनो रोङा दाना बहा एफा मोजां नामखौनो बुंनो रोङा आरोना बुंनो रोङालै आङो बोरैबाथाय माबाथाय आंना सालाया गिदिङा खारै जाग्रा नालाय सालाया गिदिङा बिके अन थेंक इउ इगनरा मा होनदों बैसां बुंदो दादा बिस्वकाबि बसुमतारीखौ दादा बैसां सिख्ला होनना बुंनांसै नामा बैसांकाबि होननांसिगोन बैसांकाबि नामफोरखौनो गोरा गोरा लिरथारो ओंखायनोथ' जोंना बर' मानसिना मा जायो मिथियोना नामफोरखौ जिबायदि बर'नि नाम दोनसिगोन ना गोरा गोरानो ओमफ्राय जोङो कलेजफोर फरायनायाव स्कुलफोर फरायनायाव गुबुन हारिया जोंनि नामखौ लिरनो रोंला ओमफ्राय स्पेलिंफोरखौ मिस्टेक लिरना हरसिगोन आरोना बिदि जायो आरोना ओंखायनो एकदम सर्टकाट इजि आंथ' आमेरिकाफोर बायदिनोसो मोजां मोनो डाइरेक्ट आरोना नामजों टाइटेलजों माबानाय दोननाय ओमफ्राय बर' मिउजिकआ प्राइभेट जब ब्रनो आदसा अके बहा बर' मिउजिक बबे जायगायाव इगनरा मिनिबाय हाय हिंसा नाम दारनानै जोंना बिकिया सोरखौ हिंसा मोनखोब्रा ओमफ्राय बड' मिउजिकआ अन थेंक इउ सो माच हारबाय ओमफ्राय इगनरा मा होनदों मर्निं आब' मरमि होनदों मरमिया मा होनदों बिके बिमा गुड मर्निं नामदों आरोना खालि मा जाबावनो इगनर जोंना बिबाजै नागिरनो थैनाया मा जाखो नोंखो बिस्व जोंना बैसाङा मा बुंखो जोंना आंनि नाम बिदि खोनाफेराखै नों नाम दादा खोनाफेराखैलां बैसांसो दोनसियानो नामखौ बैसां ओमफ्राय इगनरा मा होनदों मा ओंख्रि संदों आब' मरमिना होनदों दिब्यानि बोला दिब्यानि हास्राय और बड' मिउजिक बोला खाथियावनो ब्र दे आदसा अके बाय दे अके बड' मिउजिक अके मरमिया मा होनदों आंना मोजांथारना नामा मैसो नारा मरमि नामाथ' ना बिराद मरमिलै ओमफ्राय मानसियासो मरमि नोंना नाथाय नामफोरखौथ' खम देन्जार दोनना लायोलै नोंसोरो बिदिनो नामखौ लाजिलै ओमफ्राय इगनरा मिनिबाय जोंना बिस्वआ मा होनदों मरमि बिमा गुड मर्निं आरोना बा अनामिकाया मैया मेगनानो जिबायदि गोथौ जानानै थेन्थ'लायनाय एलबि होदोंबा मैया देनजारलै बेबो सासे देनजार आरोना बर' इउटुबारनि गेजेराव मरमि अननाय होनना बुंबायलै जोंना इगनरा ओमफ्राय मरमिया मा होनदों आलु भाजासो इगनर होनना बुंदों आरोना दे कमेन्ट खालामना होदो सोर दङ लोगोफोर मबाइलफोरा दुंखावजोब्बायलै मानसि बेखार जाखो सोरबा आंखौ गोरजा लांबा गोरजा लांदोलै थाहैनोसै आङो खोनादोंना सोर दङ गोरजा नांगौबा बारा एसे मोजां खामानिखौ मावनो होनांगोन आरोना गाज्रि खामानिखौ मावा दै गोरजा थांबाबो थोरसिफोरखौ सुना होगोन आरोना ओमफ्राय जि जोमखौबा सुवालां ओमफ्राय जोंना मा होनखो इगनरा आं रावनिबो एलबि नुवासै मैया नाइटआव उन्दुना
डक्टरानो गैया होनना बुंदों आरोना इगनरा। ओमफ्राय मरमिया मा होनदों, इगनर आगै मा खबर नोंनालाय होनना बुंदों आरोना। बिसुआ होनदों आं इगनर आरो नोंबो बैसांसो बुंबावबाय होनना बुंदों आरोना। इगनर आरो नों बैसांसो बुंबावबाय होनना बुंबायलै नै नोंखौ। ओरैनो ओमफ्राय इगनरा मा होनदों, दख'ना बिथुगुदबो सुना हो दादा होन बेफोरखौ सुला होना आरो जादनो। इगनर ओमफ्राय नोंना हाबाया मा जाखो? माथो हाबा होनाया बोरै जाखो? दाबो हाबाखौनो गैया माथो। हाबाया मा जागोन ना? सोर दङ कमेन्ट खालामदो। बिश्वकाबि इगनर सनजित ओरैसो बुंदों रोंखायाखै नामा? रोंखायाखै नंखायाखै नामा? आदसा होमबा बिके अन थेंक इउ स' माच। इगनरा मा होनदों, हाबा दाबो हाबाआनो गैया दादा बोरै जाखो? हाबा गैलायलायो मा नोंना इगनर? बारे टारगेटआथ' शिलंआवसो मोनदों नामा नोंना हानिमुना? हानिमुन स्वागत हानिमुन शिलंआव होनदों नामा नोंना? हाब फाग्लालै आयु खम जारला जागोन नोंसोरजोंबो। इगनरा मिनिबाय आरोना। हानिमुन माबा मा होनना बुंगोन, स्वागतखौ शिलंआव लाबोलायदों नामा? मालाय मुकेश आम्बानिनि फिसालायासो मालाय स्वागतखौ अबेबा फरेन कान्ट्रियाव लानाय बेसेबांबा खुरलनो माबायानो रुमानो सानसेयावनो बेसेबांबा खुरलनो, सानसे नोङो बयबो हरसेयावनो बेसेबांबा खुरलनो। सानना नाय जोंनि इण्डियाफोर बायदिखौनो बोथिसे ओंखाम जाहोनो हानाय फैसा गारना फैबावदोंसोनो मालाय माबा इगनर। बिकेया मा होनदों, आंखौबो खिनो ओंखारदोंमोन। आंखौबो खिनो ओंखारलायनाय जाखोब्रा बिके अन। मरमाया मा होनखो, मैसोआ सुखायो दख'नाखौ आरो आथिंबो सुना होयोनो इगनर आगै होनना। माला दख'ना आथिं सुना होखो आंलाय? जादनो। ओमफ्राय इगनरा मा होनदों, गोजानाव थांनो हाया गिलु बालु मा जादों नुखायाखै नों? डक्टर थैनायखौ गिलु बालु होनना बुंदों। डक्टर थैनायखौ ने? इगनर ओमफ्राय उदालगुरियाव दाख्लै मा जानाय आयु बेयो सिख्लाया एक्सिडेन्ट जानाया? ओमफ्राय बिस्वआ अन थेंक इउ स' माच जोंना बिस्वजितआ। ओमफ्राय जोंना रश्मि आगैया हेल' हाय खुलुमबाय नमस्ते आं दिनै बर' बुंथ'ला होननाय जासिगोन बे। जोंना रश्मि मस्ट वेलकाम। ओमफ्राय इगनरा मा होनदों, दादा एक्सिडेन्ट जानाया कलेज स्टुडेन्टआ होनदों। बिराद बोरैबालै ने अयनायनो। ओमफ्राय माबोरै जाखोथाय? दावराव खालामदोंमोन माथो। ओमफ्राय जोंना कुसुम नार्जारि आब' फैदों आरोना। हेल' आब' कुसुम मा खालामदों? गुड मर्निं आब'। इगनरा मा होनदों, आंना मोजां आब' मरमि होनना बुंदों। अके मोजां जानांगौ। आंनि भइसखौ माबोरै खोनादों लोगोफोर? एभ्रिवान गाइस सेंग्रा सासेबो फैयाखै आंनि एलिबास ओरैनो सब सिख्लाफोर गोजा। खम जारला बे। ओमफ्राय जोंना बिकेआ अन थेंक इउ स' माच अन थानायनि थाखाय। ओमफ्राय जोंना मरमिना बेसेसो डलार जाखो एसे खोन्थाहरदो दे। बेसे डलार जाखो मरमि जी? आपका कितना डलार हो गया बता दीजिए। इगनर ने बोला है खर' मेलेमानो गजोबदों होनना बुंदों। खर' मेलेम गजोबदोंथ' आरो अयनायनो बोरैबा थारलै। ओमफ्राय टिना बाला हाय हेल' खुलुमबाय नमस्ते वेलकाम टिना बाला। कुसुम अन थेंक इउ स' माच कुसुम जी। मर्निं जागोन। मर्निंनि सापानि मा जाखो? इगनरा मा होनदों, आब' मरमियाबो सिख्ला नामा दादा सनजित होनना बुंदों आरोना। आब' मरमियाबो सिख्ला नामा दादा होनना बुंदों आरोना। आब' मरमियालाय मानो सिख्ला जानांगौ बेलाय, बुरिनायालाय आइजो ओंखारनायालाय। ओमफ्राय रश्मिया मा होनदों, सेंग्राफोरा फसन जायाखैनो नोंखौ होनना। आदसा सेंग्राफोरा ना ओंखारनोब्रा सेंग्राफोरनाव सिख्लाफोर थाङो। ओमफ्राय सिख्लाफोरनाव सेंग्राफोरा ज्राव थाङो आरोना। टिनाया मा होनदों, लाइक डान थेंक इउ स' माच। मरमिया मा होनदों, मैसोआ मोजां मोननायखौ
मोनोबा जा अनो जाय मैसोखौ मोनगोन खाफाल गोनां जागोन हाय नामदारना जेनेबा गावनि हाबा जाबालाय आरो गावनि हिन्जावखौल' अनखानांगोन दा ना अननो मोना नामा थुखैना होबावगोनसो आङो बिखुं फुना होबावगोनसो मिथिबाय बेनिफ्राय तिनिया दं अन थेंक इउ सो माच नील कमल ने आ गया नमस्ते भाई बोल रहा है हेलो नील नील ब्रदर मोस्ट वेलकम आपको मेरा एलबी में वेलकम वेलकम इसके बाद इग्नोर ने बोला ट्रेवल हारसिं मरमिनिसो दादा नामना अच्छा मरमिनिसो आरोना ट्रेवला ओमफ्राय नील ने बोला लाइक डान थेंक इउ सो माच ओमफ्राय इग्नोरा ड्राइवर होनना अच्छा ड्राइवर ओमफ्राय नील ने बोला है हाय एवरीवन वेलकम बोल रहा है देखो एवरीवन गाइस हम लोग का नील कमल के साथ फ्रेंड हो जाओ कौन कौन नया है नील कमल के साथ फ्रेंड बना सकता है आप लोग ब्लू साइड ब्लू मांग लो मैं सभी को दे देगा इसके मरमी ने बोला है आं बुरी नङा हाय आं बुरिबा आंनाव सेंग्राफोर फैयो आरो फाग्ला मैसो नामदों आदसा बिदिसो होमबा बुरि बुंजालाया नामा बेनिफ्राय बीके ऑन थैंक यू सो मच टीना ऑन थैंक यू सो मच ऑन रेनिकली और एवरीवन गाइस प्लीज कौन है कमेंट कीजिए कमेंट खाइदाम आंनि एलबी बेनिफ्राय इग्नोर ने बोला हारसिं मरमी विलेज नि ड्रिपआ नामदार आदसा ओमफ्राय जोंना इग्नोर मा खालामबाय दं दे खोन्थाहरदो इग्नोर जी क्या कर रहा है और बीके हम लोग का बीके दीदी क्या कर रहा है और इग्नोर हमारे एक्सटेंडिया नामदार अच्छा ओमफ्राय कौन है एवरीवन गाइस प्लीज कमेंट कीजिए और इतना आप लोग में समय भी नहीं लेगा थोड़ी देर में एल भी बंद करेगा कौन है प्लीज कमेंट कीजिए इसके बाद खुशुमा मा आं खोनाया दे अच्छा ओके ओके खुशुम इसके बाद दिव्या ने बोला ऑन थैंक यू सो मच दिव्या जी ऑन रेनिकली इग्नोर मादों मा फरायदों नों दादा आं सैला नोंखौ दादा नाम दाना मानो सैला जालायखो मरमी अन थैंक यू सो मच ऑन थैंक यू सो मच समायना हाय हेलो समायना जी मोस्ट वेलकाम समायना आंनाव समायना सिख्लानि नाम फैफेराखैमोनलै एलबिआव फार्स्ट टाइम मोस्ट वेलकाम समायना जी इग्नोरा मादों लाइक डान थैंक यू सो मच कुसुमा मादों ऑन थैंक यू सो मच कौन है प्लीज कमेंट कीजिए कमेंट कौन है मेरा एलबी में कमेंट कीजिए कमेंट लाखादो नों दादा समायनाखौ होनांबाय आरोना ओमफ्राय जोंना समायना मादों दे आंनि चेनेलखौ सापर्ट खालामनो थिनदां दादा एवरीवन गाइसफोर नै जोंना समायनाया गोदान आरोना समायनाखौ सापर्ट खालामना होदो बयबो दे नै लोगो जालायलायदो लोगोफोर ब्लु नांगौ बुंबानो जाबाय आं ब्लु होगोन जोङो ना लाइभआव जुदि साक्सेस जानोब्ला सापर्ट गैया सापर्टजोंसो साक्सेस जानो हागोन आरो नङाबा बिना सापर्टजों हाया बेनिखायनो बर'जों बर' जेब्लाबो खौसे जानांगौ सापर्ट होलायलायबानो जाबाय बिके हेलौ बिके रडै नामदारना बिकेआ रडै नामदारा माबाफोर मावलायबाय नामा बिके ओमफ्राय जोंहा समायना मादों आं दा खालामफिनगोन नामदारा समायना खालामफिनगोन लोगोफोर दे खालामना कुसुम अन थैंक यू सो मच नील ने बोला वेलकम बोला थैंक यू सो मच नील कमल इसके बाद नील कमल के साथ भी फ्रेंड हो जाओ एवरीवन गाइस टीना होनदों रडै दसे नामदों अके ओमफ्राय इग्नोरा मादों आं सापर्ट खालामालै दादा समायनाखौ होननानै मिनिबाय जोंना इग्नोरा कुसुम अन मरमि खालामदो नै समायनाखौ मरमे मा नों प्लिज जइनिं मी फ्रेंड मे रिटार्न कुरुंगा जागौमोन आरोना कुरुंगा बोलफ्राय नील ब्रदर आपको ब्लू चाहिए तो बोल दो देखो मरमी के साथ भी फ्रेंड बना सकता है आप और कुसुम भी है और इग्नोर भी है कुसुम अन थैंक यू सो मच अन थाबाय थानायनि थाखाय थैंक यू रोजा रोजा साबायखर समायना मादों कमेन्टल' हरना दोन रा दे आं खालामफिनगोन सनाफोरनावहाय नै सना बुंलायलायबाय कुसुममोन माबा मरमिमोन सापर्ट खालामना होदो दे सापर्ट खालामना होदो माबोरै इसेबां सापर्ट खालामना होदो लोगोफोर आं दा खालामहरगोन दे समायना नोंखौ आंखौ खालामखानाय ना खालामिमोनथाय आंथ' नोंखौ दिनैसो नुफेरबाय दा नायगोन आं दे कमेन्ट खालाम आंनावबो आंबो नोंनि भिडिअखौ नायनो हागोन इग्नोरा मा होदों कुरुंगा आं सैला नोंसोर सानैखौ दादा सनजित आब' होनना मिखाना मिनिबाय ओमफ्राय जोंना कुसुम अन थेंक इउ सो माच अन थानायनि थाखाय
जोंना नै बिथराय फैबाय 11 लाख दादा लाइकल' बाय बेलेन्स जोब्बाय आंहा दाहाय लेनो आदसा अके थेंक इउ स' माच अके थेंक इउ स' माच लाइक होफैनायनि थाखाय जोंना बिथराय कुसुमा आं खोनायानो अके कुसुमखौ लिरना हरलाय कमेन्ट खोनायाखैनो आं लिरनो हायाना कमेन्ट खोन्थाहरलाय देलाय जोंना इगनर बिनानाव मरमाया मा होनदों समायना जादो दे होननानै मिनिबाय बेनिफ्राय बिथराया मा होनदों मालायनि हटस्पटसो लादों आदसा अके दे थेंक इउ स' माच दै हटस्पट लानानै बाव फैनो थाखाय मरमिया इगनर आगैना मिनिबाय एबिया मा होनदों लाइकल' दै आदैना अके नै दासो भइस फैदों आरोना आंनाव थेंक इउ स' माच अके लाइकल' थेंक इउ एबि इगनरा मा होनदों दादा सनजित खुगा हं होनदों होननानै ओमफ्राय जोंना मरमिया मा होनदों ब्लु हर दे मैसो नामदों आरोना होद आं मैसो नालाय आंखौ मानो मैसो होनना बुंब्रा मैसोआ नोंसोरसो डेन्जार मैसोआ नोंसोरसो ब्रा ओमफ्राय आमलका नील कुमार ने बोला किनको रिटर्न करना है बता दीजिएगा बोल रहा है देखो नील कमल ने बोला है किसको रिटर्न करना है इग्नोरा मिनिबाय और समायना ने बोला हासास्रा जेबो नङा होनना बुंदों आदसा जेबो नङा होनबाय एसे कमेडि खालामनांगौना एलबियाव होमबासो जायो बेखायनो कमेडि खालामबाय आरोना आङो ओमफ्राय इग्नरा मिनिबाय आरोना खम जारला इग्नर नोंजोंबो इग्नरा दाख्लैबा हाबा जासिगोन होनलायलायथार नामा टिना जा गल'ल' नायबायलै टिना ओमफ्राय जोंना थैखागोन नोंसोरजों नाम दाना थैया मानो थैनांगौ ओमफ्राय एबिया मा होनदों सोरनि थिं अखा हादोंब्रा दे एसे खिन्था हरलायदोनो जेनाखि सान्दुं गोसाथार नायलाय नै आंनि खिथुआव माबायदि ब्रेन्डनेस जादों जा सान्दुं खारनानै सान्दुं गोसाथार आंनिखै ओमफ्राय जोंना एबि ब्रादार एबिनि सिगाङाव खादों नामा एबि गुवाहाटियाव खामानि दंबा खोन्थाहरदोलै आंबो थांनोसै एबि ब्रादार खोन्थाहर गुवाहाटियाव खामानि दंबा थांनोसै आंबो ओमफ्राय कमेन्ट खालामना होदो सोर दङ दे मबाइल सबाइल दुखावजोब्बायलै आङो एलबि होनो बाग्रा जाबाय दाना बिराद गुरु जायो मबाइलफोरानो टिनाया मा होनदों सनजित होननानै जोंना हार्ट हरबाय आरोना हार्टखौलाय हरफ्लादों सोरना हरथारदोंब्रा ओमफ्राय जोंना समायनाया मा होनदों दे 9+1 बेसे जायो होनना बुंदों आरोना 9+1 10 जायोब्रा 10 से ओमफ्राय लाथिख' मोनसे से ओमफ्राय दावदै मोनसे ओमफ्राय जोंना इगनरा मा होनदों हाबाआनो केन्सेल नामा होनना दादा नोंहासो बोरै जाखो केन्सेल नामा जाखो नोंबो बेसे डेन्जार ना मानसिया सैमानि लान्जायाथ' गेद्दानो मालाबा सिदा जाया होननाय बायदि इगनरा ओमफ्राय एबिया मा होनदों अखा हानायजों खिनोनो थांनो हायाखै बाला दिनै होनदों आदसा बिके अन प्लास्टिकआव खिनानै गारहरनांगौलै जोंना सासे लोगो दंमोन मिथिबायना डाइरेक्टनो प्लास्टिकआव खिसिगोन डाइरेक्ट बोनथ'नानै ज्राव वाल बारहरगोन बिके अन इगनरा 01 समायना होननानै मिनिबाय ओमफ्राय एबिया मा होनदों खबर होगोन र' आं नांदों ओमफ्राय इगनरा मिनिबाय अके एबि खबर होबानो जाबाय टिनाया मा होनदों गन्थंआनो लावद्रायनाय नोंना होनना बुंदों बे गन्थंखौ बुहुत मानसि नोजोर होयो र' सोरबा बुंदोंमोनलै सोरबा बुंबाय थादोंमोन आंखौ मैयाबो दाख्लैबो आंनि गन्थंआ नोंखौ मा डिस्टार्ब होदों दे आंहा गन्थंआ गोलाव ना ओमफ्राय जोंना मरमिया मा होनदों समायना लोगो खालामबाय आं दा नोंबो खालामदो लोगो आंखौ होनना बुंदों आरोना आंनि गन्थं मानसि आंनि मुसुरखौ दा फसायो ओमफ्राय सिख्लाफोरा आंनि गन्थं मुसुरखौ फसायो आरोना माने मुसुरखौ ओरै खालामबा बिराद मोजां जागौमोन जोंनाव थानांगौमोन होनना बुङो बार बै समाव आंनि खानायखौ फसायोमोन आरोना आं खानाय गोलाव लायोमोन ना बिना खानाया गेसेंलै बिराद मोजां बिनि खानायसो आंनाव जानांगौमोन होननानै फसायो बेहायनो नोजोर नांना थाबायलै आंहा मा जाबावगोनथाय नोजोर उतारनांसिगोनलै मरमि हेल' माबा सरि मरमबिसिम लांबाय रमास आब' हेल' मसुलकाम रमास आब' मसुलकाम माबोरै दं आब' रमास मर्निंनि ब्रेकफास्ट जायाखै मा खालामबाय दङ समायना मादों इगनर दे जाबा खाना खिनो रोङा नामा होनना इगनर दे जाबा
जाना खिनो रोङा मा होनना बुंदों जाबा जानानै खिनो रोङा मा होनो इगनर नोंबो प्रेक्टिसआव खियो नामा दादा आं प्लास्टिकआव खिफेराखैलै आं लोगोखौ खिनाय नुनायखौसो खोनादों आङो मरमियाव होनदों इगनर साफ खालाम दे आगै नावदों ओमफ्राय रोमा ऑन ओमफ्राय हम लोग का नील कमल ने वेलकम एवरीवन गाइस बोला देखो नील के साथ भी बात करो एवरीवन गाइस नील कमल के साथ भी बात करो इसके बाद नील ने वेलकम वेलकम बोल रहा है ओमफ्राय दा दा दारिस्ट्री ना दारिस्ट्री ने बोला हेलो ब्रदर बोला हेलो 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 मोस्ट वेलकम टीना ने बोला ससे हास' दो नामदार माखौ हास'नांगौ खोन्थालाय ओमफ्राय जोंना हम लोग का डायरेक्ट्रिस ने बोला है गुड मॉर्निंग डायरेक्ट्रिस मोस्ट वेलकम एबिया मादो इग्नोर हाय हेलो हेलो होननानै मिनिबाय इसके बाद इग्नोरा गान्दु होननानै मिनिबाय आरो ना नीलकमल ने एवरीवन वेलकम वेलकम थैंक यू सो मच नीलकमल सपोर्ट करने के लिए ओमफ्राय रमासा मादो इग्नोर जॉइनिंग मी नावदो रमासाबो जों एबिया मादो हिन्जाव लादोलै आदै नों हिन्जावखौनो मोनाखैलै लासिगौमोन आं मोनबाथाय आंबो ओमफ्राय रमासा अन थैंक यू सो मच रमास दिदी थैंक इउ मरमे मादो मैसो आं नोंनि हाथाइखौसो फसायदो आदसा नों हाथाइखौसो फसायो ओमफ्राय फाला फाला थायोलै इग्नरा मा बुंखो ओमफ्राय ब्लू होलाय आंनो अनलि मरमिखौ साफ खालामनो होनना बुंदों इग्नरा अके ओमफ्राय एवरीवन गाइस प्लीज कौन कौन है कमेंट कीजिए कमेंट इसके बाद हम लोग का दिव्या ने बोला है अभी जा रहे वीडियो पर अच्छा ओके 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 दिव्या ओके कुसुम ने अन थैंक यू सो मच समायना मिनिबाय मरमे मादों आंनि नाम जा फसायो मैसोआ आंनि नामखौ लाखायो होनना बुंबाय आरो ना ओमफ्राय एबिया मा होनदों दे सोर अरे मा जाखो देखो एवरीवन गाइस सरि मा जालाजोबबाय दे एवरीवन गाइस माबाखौ साफा खालामना होदो एबिखौ एबिजोंबो लोगो जालायलाय एबिया होगोन राइडार फैदों कि खबर दादा बोलराय रेडी ना रेडी हेलो हेलो रेडी खबर फाले आर तुम्हार की खबर ओमफ्राय समायना एबि लोगो जालाय आंजोंबो लोगो नामदारना लोगो जालायदो दे इग्नरा मादों सादा जाग्रा हाथाइखौनो आब' मरमिदों नै सादा जाया लिपस्टिक होनाय बावदि बावसो मिथिबायना फाग्ला जाजोबो गावसा आंनि माबाखौ नुनानै हाथाइफोरखौनो ओमफ्राय रेडियानो दादा कोनू बोल रहा है बाल दादा अच्छा रेडी और आप कहाँ से था रेडी आप कहाँ से है अनिफ्राय मरमी ने बोला है रेडी हेलो हेलो बोल रहा है बिके आं सोलाबाखै नामदा अच्छा बिके सोलाबाखै सोर सेंग्राजोंथो मा जालायखो नोंलाय बोरै सोलाबलायो ओमफ्राय कौन है कमेन्ट किसे कमेन्ट आं मानसिफोरखौ एदावनो बिराद मोजां मोनो मिथिबायना लोगोफोरा आंनि एदावनाय गाज्रि दामोन आरोना आं ओरैनो इन्टारेस्टआव एदावो आरोना मानसिफोरखौ बयखौबो इन्टारेस्टआवनो एदावो ओमफ्राय मानसिफोरासो खायसे सिरियास लायो नामाथाय सिरियास लानाङा दै आं ओरैनोसो जकिं खालामदों आरोना गासैखौबो एबि अन थैंक यू सो मच बिके अन थैंक यू सो मच अन थानायनि थाखाय रोजा रोजा साबायखर ओमफ्राय रेडी ने बोला हाय हेलो बोला रेडी आप कहाँ से था रेडी जी मोस्ट वेलकम रेडी थोड़ा सपोर्ट कीजिए और कौन है एवरीवन गाइस थोड़ा सपोर्ट कीजिए मुझे भी रेडी ने बोला गुवाहाटी अच्छा रेडी गुवाहाटी कहाँ से है मतलब कौन सा जगह से है मरमिया मा होनदों रेडी प्लीज जॉइनिंग हो जाओ मेरी साथ बोल रहा है और टीना ने बोला मिनिबा मोजां नुथारो माथो होनदों मिनिबा मोजां नुखायोब्रा हायना सारफावबाय मोहनि नांबाय होननाय जासिगोन होनबा कौन है प्लीज कमेंट कीजिए बोरै जाखो लोगोफोर गस्लाजों मानसिनि माबाजों मिलायदोंना स्किनजों इसके बाद विकास गगৈ ना हाय गुड मर्निं होनना बुंदों गुड मर्निं गगৈ जी मोस्ट वेलकाम टिनिया मा होनदों हेलो हेलो ओमफ्राय एबिया होनदों फाग्ला नांबाय आरोना एबि खम जारला सयथिबो इगनरा मा होनदों साब लाइक दान आब' मरमि नामदारना एबि ब्र बोरै जाखो खबरालाय ओमफ्राय टिना मा होनदों नोंहा मोजां मोननाय दंना गैया नामदा टिनाया मोजां मोननाय गैयालै रावबो नायस'ना मानोथाय गैया रावबो
बनायसना बोरैबा जाथारबाय गोसोआनो ओमफ्राय बिके माबा सरि बिकास सा खाली नाम सा खाइसु মই बेसी एसामिस ना जाने दे मोर माने हिंदी बेसी जाए माने मैं ना पहले जो मैं बाहर में काम किया था ना इसके बाद मेरा ऐसा हो गया कि जो मैं एसामिस बात करेगा ना एसामिस बात करते करके ही मेरा हिंदी में जाता है इसलिए मैं हिंदी बात करेगा हाँ साखा लिया ना विकास जी और इसके बाद इग्नोर ने बोला कमेंट हराखै दे आब' अनामिका नामदों ना बिकिया मादों अनल' थेंक यू सो माच रिदिया मादों मरमि बड' अफिसियेल अके नामदों एबिया मादों रडा फैफिनगोन आं दसे उनाव अके समायना सनालि सरि सनालिया मादों फैबाय आरोना मस्ट वेलकाम सनालि मस्ट वेलकाम दे ओमफ्राय सनालिया मादों मानो मोजां मोननाय गैया जानांगौ जाखो एफा मोजाङानो होदों जाय मानसियाना समायना समायना जायो बिना मोजां मोननाय थाया मिथिबाय थायनिबो खारन दं आरोना खोन्थागोन आं सोङाबा खोन्थाया बिकासआ मा होनो आपनार घर कदमर तो उदालगुरि मेरा उदालगुरि और आपका बता दीजिए गगৈ जी इसके बाद टीना ने मोनदों दं खोमा मिनिमाल दों आदसा गैया इग्नरा मोनदों दादा आं बाय दे कारेन्ट गैया अखा फैदों बेसे अखा हायो बे इग्नरा बेसेबां अखा हायो समायना समायना सेंग्रा बा सिख्लाफोरना मानो मोजां सिख्लाफोरना थायो सेंग्राफोरा मानो मोजां मोननाय थाया होनना बुङो नोङो जुदि सोरबा सिख्लाखौ प्रप'ज खालामबा ना मा बुंगोन बियो नोंथ' बहुद समायना नोंना गार्लफ्रेन्ड दंखायो होननानै एक्सेप्ट खालामा आरो मेन रिजोना बेनो जाय मानसिया समायना ना बिखौ सिख्लाफोराबो एक्सेप्ट खालामनो नागिरा मानो खालामनो नागिरा होनना बुंबा नों एथ' समायना नों एथ' हिंसाम नोंना मोजां मोननाय गैया जागोन बे दंखायो नोंना नों आंखौ थगायदों होननानै एक्सेप्ट खालामा मिथिबाय आरो बांद्राय साइस गैयाबाबो नों साइस गैथारा होननानै एक्सेप्ट खालामा आरो बिदि प्रब्लेम आरोना मोननै प्रब्लेम थायो आरोना सेंग्राफोरना जायनि जाहोनाव सिंगेल थानो गोनां जायो आरोना ओमफ्राय बेखायनो आं दा सिंगेल दङ रावबो नायसना आंखौ दा नोंसोर बिबाजैफोरजोंनो एसे मा होनो कमेडि खालामबाय आरोना एलबियावनो कमेडि खालामाबा उपाय गैया ओमफ्राय इग्नरा बायनांदोंमोन ना ओमफ्राय मरमिया मैसो होनना मिनिबाय इग्नरा मा होनदों बोरै जाखो गोसोआ दे बुंदो दादा खोनासंना ओंखारनोसैनो बुंबाय रायलाय समायनाया हादबाय टिनाया मा होनदों नंगौ नामा होनना बुंदों नंगौ ओंखायनो मोजां मोननाय गैयाब्रा आंबो लायबा बुहुद सिख्लाखौ प्रप'ज खालामबायना रावबो एक्सेप्ट खालामा आरो आंनि रायलायनाया ना मिनिस्लु रायलायना आङो मानसिफ्रा मिनिस्लु रायलायनायखौ मा बुङो थगायदों होननानै बुङो आरोना बिदि बे जाबाय जोंनि नेगेटिभ साननाय आरोना मानसिफ्रा बांसिन नेगेटिभाव लांखायो नालाय मोजांखौथ' मालाबा साना बांसिन जोंना नेगेटिभखौसो बांसिन सानगोन ना बेनो आरोना मा बुंनो लोगोफोर खम जारला सयथिबो मरमाया मा होनदों मैसो ना गोसोआ गुसुं गुनजेतसो नामा आदसा गुनजेतसो नामा नाथाय गुनजेत नङा आङो ओमफ्राय रिदिने अन थेंक इउ सो माच रिदि इसके बाद टिना मा होनदों कमेन्ट होनदों इग्नरा मा होनदों आं समायना नङा नामा दादा सनजित आंहा गर्लफ्रेन्ड दं ना नामदारना नङा सेंग्राफोरखौसो होनदों आङो सिख्लाफोरालाय मा समायनो खोथा गैया सिख्लाफोरा सोरखौबा सेंग्राखौ प्रप'ज खालामबा दानो लोगो लोगो सेंग्राफोरा एक्सेप्ट खालामो मा होनो नोङो नाय जुदि नोङो फेसबुकाव नोङो सेंग्रा मानसि आं सिंगेल सोरबा आंखौ लागोन नामा होननानै पस्ट होबाथाय सेंग्रा मानसिखौ लायाबो जानो हागौ नाथाय सिख्ला मानसिया जुदि नोङो फेसबुकाव पस्ट होलाय जाय गोसोमानो जा कालियानो जा निग्र'आनो जा गुफुरानो जा नोङो सिख्ला मानसिया जुदि फेसबुकाव जुदि आं सिंगेल आंखौ सोरबा लागोन नामा होननानै नोङो पस्ट दानो नोंनि मेसेन्जारा बुंजोबगोन आरोना थिग बेबायदि आरोना माने बेयो आरोना रिजोना ओमफ्राय टिनाया होनदों थोरोद ना था नामा दोरोद ना था नामा आदसा दोरोदना थानो मानो दोरोदना थानो आदसा दोरोदना थानो थिनदों आरोना आंखौ अके बिदि नामा मोजां नुवाखै नामा आदसा बेनिफ्राय जोंना माबाया मा बुंखो हायनास्रि बर' फैदों आरो मा रानदों बेवहायलाय आंनो बाहागो गैया नामा होनदों रानखांजोब्बाय जोंहा जाखांजोब्बाय नोंहासो बाहागो गैला जोंहा जाखांजोब्बाय ओमफ्राय टिनाया मा होनदों जाबाय नामा होनदों आरोना
मरमिया मोनदों मोदानदों मैसोना आदसा मोदानदों ने सान्दुं गोसाथारलै नै एबार ओरै थाबाय आं होनबालाय ओरै थाबाय ओमफ्राय जोंना दिनैसो नुबाय माथो होनना नुबाय दिनैसो फैदों नालाय आंनियाव साबखौनो खालामना लायाबा नोङो ओमफ्राय बिके मा होनदों हेल' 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 होनदों आरोना हेल' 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 होनना बुंदों आरोना लोगोफोर देलाय कमेन्ट खालामबाय थालाय र' दे आं बाहेरायाव थांना फैनि दै कमेन्ट खालामबाय था दै माबायाव थांना फैनो आङो दादा रिति पुवा कि खाइसु रातिपुआ की खाइसु होनदों रातिपुआ ना ओनली चाय पिया है चाय और बिस्कुट था ओनली चाय बिस्कुट पिया है तिनाया होनदों गल गल गिदिंब्ला था ना गल गल गिदिंबाय था ना मा होनखो मानसिबा हायना होनदों सयथिबो गैमारामोन आं दंखायोसो सानदोंमोन दां नाथसा गैमारामोन आरोना ने आं मैया बुंनायखायसो खालामबाय नोङो ओमफ्राय इगनरा मादों उदालगुरियाव फै नायबाय थानो बा दादा सनजितखौ हायनास्रि होनना बुंदों उदालगुरि बड'फा पार्कआव फै आंखौ जायनो नायबाय थानोबा मम' जाहरगोन आङो मम' एकदमबारे 100% मम' दौनाबो जागोन आरोना दौनायखौ जानायबा पारिया मा होनदों हेलौ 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 होनना बुंदों र' दै आङो बाहेरायाव थांना फैनि दै र'लाय कमेन्ट खालामबाय थालाय हेलौ हेलौ ओइ आं माबा बाहेरायाव थांदोंमोन आरोना इगनर आगै होनना बुंदों आरोना मरमि कि खबरनो रेडिया ओमफ्राय आब' फारि मा आब' फारि गुड मर्निं होनना बुंदों आरोना जोंना अके इसके बाद आं प्रपज खालामनायनो बुंबाय आरोना हा मा बुंखोथाय बुजियासै आङो सरि दै लोगोफोर कमेन्ट बारबाय दे आं दाखालिसो थांना फैखांबाय होनना बुंदों आदसा र' दे आं कमेन्टखौ र' इनिफ्राय फरायबाय हेल' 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 जोंनानै गल गल होनना बुंदों आदसा ओमफ्राय हायनास्रिया सयथिबो आदसाखौ फरायबाय उदालगुरि ओमफ्राय फारिखौ फरायबाय हायनाया बुंदों आङो दाखालिसो थांना फैबाय होनना बुंदों आरोना ओमफ्राय फारिया मा होनदों इगनर लोगो जादो दे होनदों मरमि अन थेंक इउ सो माच हायनास्रिया मा होनदों निउ फ्रेन्ड जयनिं मी प्लिज होनना बुंदों मरमि अन थेंक इउ सो माच मरमि रिदिनेबोला मरमि इगनरा मा होनदों आं प्रपज खालामनायनो र' दादा सनजित आंखौ एक्सेप्ट खालामो ना खालामा नायनो दे बिसांनि बायदि नांगौ दादा सनजित दादा बिसांनि बादि नांगोन दादा बेसांनि बादि नांदों मम'नि बादिनोसै नोंजों मम'निसो
इगनर ओमफ्राय जोंना हायनाया मादों आबो फारि गुड मर्निं मा खबर दं रेडिया मरमि की खबर दं मरमिनि बोला इगनर आगै बोलराय मरमि अन थिंखौ जोंहा पारिनि बोला मर्निं हायना सना मोजां नोंहालाय माबोरै नांदों एन हाउसेफ लाइक दान आगै थेंक इउ सो माच मस्ट वेलकाम और हायनानि बोला आंहाबो मोजां आबो पारि नांदों मरमि अनन मरमिनि बोला बाल रेडि बोलराय मरमिनि अनन हायनास्रिया मा होनदों आबो एन हाउसेफ सना होननानै हादबा मरमि अनन अनन पारिया मा होनदों हासुनो थांदों एन सिस्टार आगैयानो ओं राइट ओमफ्राय जोंना इगनरा मा होनदों चेलेन्ज एक्सेप्ट ना दादा सनजित दे बेसेबां निदों चेलेन्जआथ' ब्रा मम'नि मम' बेसेबां मम' हायो जानाय बेसेबां जानो हानाय मम' गोद होनना बुंजासिम मम' जानो हानाय ओमफ्राय मरमिया अनन थिंक सो माच एन हाउस मा होनदों गुड मर्निं हायना श्री आगै नामदों एन हाउस ओमफ्राय जोंना मा खबर एन जोंना आइ बिखुनजो खोन्थाहरदो दे मा खालामबाय दङ मरमिया मा होनदों वेलकाम वेलकाम अन अन होनलाबायबाय इगनरा मा होनदों डाइरेक्ट जों बे दादाया इगनरा दा फाग्लालिबो एनावसोबाय मा आइ बिखुनजोआ मा फारि आगै गुड मर्निं होनना बुंबाय आरो ना मरमिया अनन थिंक इउ सो माच हायनाया मा होनदों मर्निं आब' एन हाउस मा खालामदों आब' होनना बुंबाय जोंना कानिमा फैदों गुड मर्निं सनजित होनदों गुड मर्निं मस्ट वेलकाम कानिमा जि मस्ट वेलकाम मरमि अनन एन हाउस एबा आइया मा होनदों आं बाजै मोनाव दं आदसा कानिमा लाइक दान थिंक इउ सो माच हायनास्रि मा होनदों आब' कानिमा मा आब' कानिमा सना नोंबो फैबाय होनना बुंदों आरोना मरमि गावदां सना गुड मर्निं ओंखि होनना बुंदों कानिमा आगै गुड मर्निं सना होनदों मरमिया इसके बाद कानिमाया मा होनदों जोंना फैबायमोन हायना ओंखि होनना बुंदों एनावसो मा होनदों गुड मर्निं दुलुर आगै होनना बुंदों पारिया मा होनदों मर्निं सिस्टार एन होनना बुंदों हायनास्रिया मा होनदों मानो एलबि होआसै आब' हराव नेबाय थादोंमोन आंहा होनना बुंदों पारिया अनल' दै आगैनो अके थेंक इउ सो माच अन थानायनि थाखाय कानिमाया मा होनदों जोंना गुड मर्निं मरमि होनना बुंदों आरोना ओमफ्राय सोर दं कमेन्ट खालामदो दे एभ्रिवान गाइसफोर कमेन्ट प्लिज कौन है कमेन्ट कीजिए 1 घन्टाल' होगोन आरो दे आरो 20 मिनिटबाव बेनिफ्राय जोंना मरमिया मा होनदों खालामदों गावदां सना होनना बुंदों आरोना खालामदों गावदां सना होनदों मा खालामदों गावदां सना होनना बुंदों आरोना हायनास्रिया जोंना मा होनदों जाखांबाय नामा आब'खौनि मा होनदों जोंना ओमफ्राय हायनास्रि नों बहानिमोनब्रा खोन्थालानो माथो दिकेजुलिनि होनदों नामा नों हायनास्रि नामाया खोन्थादो दे नों बहानि ओमफ्राय एवरीवन गाइस प्लीज कौन है कमेंट कीजिए और मेरे से जो भी नया है ना प्लीज मुझे सपोर्ट कीजिए और मुझे सब करो मैं भी आप सभी को बैक कर देगा मेरे से जो भी नया है इसके बाद कानिमाया मा होनदों गैया होनाय जायासै आं हायना सनानो होनाय जायासैनो कानिमाया बेनिफ्राय जाखांबाय नामा आब' कानिमा होनना सोंदों जोंना हायनास्रिया इसके बाद मरमिना होनदों कानिमा आगै आंनिखौ सापर्ट खालाम आगै होनना बुंदों बेनिफ्राय जोंना कानिमाया मा होनदों संगासिनो दं हायना सना होनना बुंदों ओमफ्राय इगनरा मिनिबाय हायनास्रिया मा होनदों आं बिश्वनाथ सारियालिनिसो हाय दादा सनजित आदसा बिश्वनाथ सारियालिनिसो आरोना हायनाया मा होनदों अके मरमि होनना बुंदों माबाया कानिमाया अके मरमि होनना बुंदों हायनास्रिया मा होनदों मा ओंख्रि आब' होनना बुंदों आरोना ओमफ्राय सोर दं कमेन्ट खालामदो दे एभ्रिवान गाइसफोर आंखौ मानसिफोरा माबा बिदाल' लेंजोबबायलै आं जायखौ प्रप'ज खालामनो नागिरो बियो आंखौ बिदासो लेंजोब्बाय खम जारलालै आं जायखौ फसायो जायखौ प्रप'ज खालामनो नागिरो बियो आंखौ बिदा लेङो ओमफ्राय फंबाय लेङो ओमफ्राय मरमिया मा होनदों आं हरफिन आगै दादा हरफिन आगै नांबाय मा ओंख्रि आब' होननो हाया ना जासिला नार्जारिया होनदों हाय सनजित आगै गुड मर्निं होनना बुंदों गुड मर्निं जासिला आब' गुड मर्निं मस्ट वेलकाम आंनि चेनेलाव मा खालामबाय दं आब' मा ओंखाम जागोना जायाखै मर्निंनि ब्रेकफास्ट जागोना जायाखै खोन्थाहरदो दे बोरै खबर सबर जासिला आब' इगनरा मा होनदों दादा डट नामा ओंलै डट सोरबा आब' सोरबा आं फंबाय सोरबा आदा बोरै जाबावगोनथाय आदाफोरा ओमफ्राय कानिमाया मा होनदों दालि थास' आथिं एवनायसो हायना ओंखि होनना बुंदों हायनास्रिया जोंना नों रायजोनि दादासो बा नाम आदसा रायजोनि दादा जाबाय होनबा आङो
बोरो होमबालाय आंनि राखि बान्धना रावबो खायासै माथो होमबा आंखो रायजोनि दादाना आङो ओमफ्राय सुवास बि नामा सुवास बि नामा जाखो लाइक डान थेंक इउ सो माच सुवास बि ओमफ्राय जोंना हायनास्रिया मा होनदों गोथाव आब'फोरनि मा होनदों जोंना सुवासआ मा होनदों निउ फ्रेन्ड होनदों अके जाय निउ फ्रेन्डआ प्लिज अननानै आंनि चेनेलखौ साब खालामनानै बेनिफ्राय आंनि भिडिअ'आव आरो ना कमेन्ट गारना गालांबानो जाबाय अब्ला आं नोंसोरखौ एलबि दोनखांनायनि उनाव बेक खालामगोन दै अन थेंक इउ सो माच निउ फ्रेन्ड अन थेंक इउ जोंना सुवास बि थेंक इउ आं सापर्ट खालामफिनगोन टेनसन लानाङा एकदमबारे आं सापर्ट खालामफिनगोन आरो ना मरमिया मा होनदों सनजित आं ओंखाम जागासिनो ओंखाम जागासिनो जागौमोन नामा होनना बुंदों आरोना जादो दे जागौमोनथ' आरो आं ओमफ्राय जोंना कनिमाया मा होनदों हायना आगै एसे होनना बुंदों आरोना ओमफ्राय एन हाउसेबा मा होनदों एन हाउसेब आइया अन थेंक इउ सो माच ओमफ्राय सुवास बिया मा होनखो जोंना अन थेंक इउ सो माच सुवास बि नों बहानि मोनसे खोन्थाहरदो इगनरा मा होनदों बाय दादा चार्ज गैया आंहा बिएफजों कल रायलायनो नांगौ चार्जखौ उनाव आदसा दे जोंना इगनर दे ओमफ्राय हायनास्रिया मा होनदों खाथियाव थाबासो खागोनमोन दा आदसा खाथियाव थाबासो खागौमोन आरोना बिबार मा ओंख्रै होनना बुंदों आरोना बिबार मा ओंख्रि होनदों हायनास्रिया जोंना ओमफ्राय जासिलाया मा दाबो जेबो नङा ओरैनोसो दादा बुंदों प्रपज खालामबानो एक्सेप्ट खालामगोन बिसोरो होनना बुंदों आरोना गैयालै आब' मा बुंनो प्रपज खालामबाबो एक्सेप्ट खालामा बिराद थाखा जोबनाय बुकिं गोजाना आजिखालि अनलाइन बुकिं जाजोब्बायलै गेसफोर बायदि गेसखौबो अनलाइन बुकिं खालामनासो लायनांगौना थिग बेबायदिनो आजिखालि मबाइलावनो अनलाइन बुकिं जाजोब्बाय इगनराथ' गोदोनो अनलाइन बुकिं खानायना ओमफ्राय खम जारलाना दादा सनजिना नों जारलाथ' आरो गोदोनो बुकिंखाबा नोंनाबो अल बुकिं मरमिया मा होनदों फै आं खाना हरनि मैसोना खाना हरनाय होनालै आंनो जासिलाया लाइक दाना गैनो थेंक इउ सो माच सुवासआ ओइ नाम दाना सुवास बि हेल' बुंदो दे सुवास हेल' सुवास बुंदो हायनास्रिया अके बाय फैबाय थाथ' बयबो सनाफोरनो दे हायनास्रि दे थेंक इउ सो माच ओमफ्राय सुवासआ मा होनदों आं संगिता सनजित गयदा साब खालाम दे नाम दाना साब खालाम दे होनना बुंदों दालाय बोरै खालामजानांगौ दाहाय खालामगोन आङो ओमफ्राय जोंना सुवासआ मा होनदों आं संगिता गयदा जाबावबायलै आंखौ गावहासो गय खख्र' गया दालाय गयखौ थुख्लायबा गया आरो खख्र' जाया होमबा बिदिसो गावनानो मोखाङा ओमफ्राय आंसो गयदा नुयो एनावसो अन थेंक इउ सो माच सुपार बिएसआ मा होनदों हेल' गुड मर्निं लोगो नामा हेल' सुपार मस्ट वेलकाम आंनि एलबिआव मस्ट वेलकाम हायनाया लाइक डान थेंक इउ सो माच इगनरा मा होनदों आंनिसो दादा सनजितआ हायनास्रि होनना बुंबाय नै ओमफ्राय सुपारा लाइक डान थेंक इउ सो माच सुपार बिएस हायनास्रिया मा होनदों नोंनि सोर नङा होनदों बिबार नामदारना नोंनि सोर नङा होनदोंनो जासिलाया मा होनदों जों दं खामानि मावदों आगै अन दं आं अके दे खामानि मावदों अन दं थेंक इउ सो माच सुवासआ मा होनदों आंखौबो साब खालाम दे बेखौ सनजितनो खालामगोन खालि कमेन्टल' गारना गालां दे एलबि बन्द खालामखानाय उनाव खालामगोन आं ब्लु हरलाय नामदारना दे ब्लु होनो आङो र' ब्लु होबाय आङो एसकेबा जोंना सुपारा अन सुपार बिएस अन थेंक इउ सो माच ओमफ्राय सुवासआ मिनिबाय अनामिका अन थेंक इउ सो माच इगनरा बाय दादा अके दे ओमफ्राय इगनरा आब' अनामिका बाय होनना बुंदों एन हाउस एबा जोंना मा होनदों आइ बिखुनजोआ अन होनना बुंदों थेंक इउ सो माच मरमिया बाय आगै इगनर होनदों सुवासआ अन थेंक इउ सो माच अन होनना बुंदों आरोना जोंना मेक्सेला गुड मर्निं ब्र' होनना बुंदों मेक्सेल मस्ट वेलकाम आंनि एलबिआव मस्ट वेलकाम आरोना ओमफ्राय मा खालामबाय दङ मेक्सेल ब्रादार डिउटि गैया नामा दिनै एसकेबार एन हाउस एबा अन थेंक इउ सो माच सोर दं प्लिज कमेन्ट खालामना होदो दे मेक्सेल ब्र' बोरै खबर सबरा खोन्थाहरदो दे एसे ओमफ्राय मरमिया मा होनदों दे लोगो जालायदो आगै मोन नाम दारना लोगो जालायनांगौनो दे लोगो जालायदो दे ब्लु नांगौबा बुंबानो जाबाय ब्लु होना होगोन दा आरोना आङो एन हाउस एबा जोंना अन थेंक इउ सो माच आइ बिखुनजो अन थानायनि थाखाय थेंक इउ सो माच बेनिफ्राय सोर दङ प्लिज कमेन्ट खालामना होदो दे
अन थानायनि थाखाय थेंक इउ सो माच एनावसेबा अन थेंक इउ सो माच सुवासआ मा होनदों एन हाउस जयनिं होनना बुंदों आरोना जोंना एनावसनिखौ जयनिं जानो लिंदों इनो ओमफ्राय एनावसेबा जोंना अन थेंक इउ रोजा रोजा साबायखर सोर सोर दं कमेन्ट खालामना होदो दे ओमफ्राय मेक्सेल जोंना लाइक दानदों थेंक इउ सो माच मेक्सेल ब्रादार लाइक होनो थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय थेंक इउ सुवास बिया मा होनदों मेक्सेल जयनिं होनना बुंदों आरोना दा मेक्सेलनिखौ जयन जानो सुवास बिया लिंदों आरोना मेक्सेलनो ब्लु होनानो र' कमेन्ट खायदाम सोर दङ बेनिफ्राय जोंना एनावसेबा होनदों नों साब खालाम हर दे होनना बुंदों आरोना नै साब खालामग्रोनांगौनो एनावसेबा बे होगोन जाहैदों सुपारा जोंना जासिलिया अन थेंक इउ सो माच जासिलि नार्जारि आब' थेंक इउ ओमफ्राय जासिला नार्जारि आब' मा ओंख्रि संनो नागिरदों सुपार बिएस आमाय सनजित माबोरै खबरा होनना बुंदों ना सुपार बिएस खबराथ' आंना बिदिनो दं आरोना थिगानो दा साननैसो मोजाङानो दंथ'यो आरोना ओमफ्राय सुपार साट नों मा खालामबाय दङ ओमफ्राय नोंना मा खबर दे खोन्थाहरदो ब्रादार ओमफ्राय जोंना सुवास बिया अके एन होनना बुंदों आरोना मेक्सेला अन होनना बुंदों थेंक इउ सो माच मेक्सेल ब्रादार थेंक इउ अन थानायनि थाखाय मेक्सेलाथ' खामानियावसो दं माने मेक्सेल खामानियाव थानाबाबो आंखौ सापर्ट खालामनो थाखाय रोजा रोजा साबायखर मेक्सेल थेंक इउ सो माच आंसो दा साननैसो रावनोबो एलबि थांनो हायाखैलै आं एलबिखौनो गिदिंनो जाथाराखै आरोना दा साननैसो गाज्रि मोनदोंसो सानबाय नोंसोर आङो गाज्रिसो मोनगोन सानगोन आं माने ओरैबायदि जाना दं आरोना लाइफआ आंना बुंबाबो बुंथ'जाया आरोना ओरैबायदि सुनिग्रह सौग्रावना दं आरोना आंनि लाइफआव माने एलबि गिदिंनो हायाखै दे आङो भिडिअबो बानायनोनो टाइमखौनो मोनला मिथिथ'वा आगै होनना आदसा मिथिथ'वा आरोना ओमफ्राय जोंना सुवासआ मा होनदों सुपार जयनिं होनना बुंदों आरोना एनावसेबा जोंना अन होनना बुंदों थेंक इउ सो माच अन थानायनि थाखाय थेंक इउ सो माच अन थानायनि थाखाय एनावसे अन थेंक इउ सो माच ओमफ्राय थेंक इउ सो माच ओमफ्राय जोंना सुपारा मा होनदों दं दे मोजां गाज्रिनि गेजेरावनो होनना बुंदों आरोना ओं सुपार बिएस बावदोंसो सुपार बिएस मा बुंदों आरोना सेंग्राफोरनि लाइफ ना होमबा मोजां गाज्रि गेजेरावनो थाखानांसिगोन उपाय गैया मा खालामनो आरोना एनावसेब अन थेंक इउ सो माच अके सुवास नामदा सुवास मेक्सेला अके सुवास नामदों ओमफ्राय जोंना मरमिया मा होनदों जासिल्लाखौ साब खालामनो थांगासिनो आं नामदों एनावसेबा अके जि अके नामदों थेंक इउ सो माच मेक्सेला मा होनदों सुवास अलरेडि जयनिं हे नामदों ना अलरेडि जयनिं खानो सुवास मेक्सेला नोंजों ओमफ्राय एनावसेबा अन थेंक इउ सो माच ओमफ्राय सोर दं कमेन्ट खालामना होदो दे अननानै लोगोफोर ओमफ्राय अन थेंक इउ सो माच एनावसेब सुपार बिएसआ मा होनदों ब्लु हरनो हागोन ना आदा हायो ब्र मानो हाया जानो र' ब्लु होना होनो आङो ब्लु हायो मानो हाया बेलाय होना होबाय आं दे ब्लु सुवासआ मा होनो सुपार साबधान ब्लु सुपार साबधान कमेन्ट चेक नामदों जोंना सुवास बिया एनावसेबा अन थेंक इउ सो माच सुवासआ अन जोंना एनावसेबा आइ बिखुनजोआ अन थेंक इउ सो माच अन थानायनि थाखाय थेंक इउ सो माच रोजा रोजा साबायखर थाबाय आरोना अन थानायनि थाखाय थेंक इउ ओमफ्राय सोर दं कमेन्ट खालामना होदो अन थेंक इउ सो माच एनावसेबा आइया जोंना मा ओंख्रि संखो आयै मा खालामबाय दङ खोन्थाहरदो दे आइ बिखुनजो सोर दं कमेन्ट खालामना होदो कमेन्ट अन सुवास बि ओइ अन थेंक इउ सो माच ओमफ्राय जासिल्ला नार्जारिया बानो दे साब खालामलायदो आं आगैमोन सोर खालामाखै नामदों ना साब खालामलायदोनो सोर खालामाखै दे खालामलायबानो जाबाय ओमफ्राय एनावसेबा मा होनदों सुवास लोगो खासो माथो आगै नामदों ना सुवासजों लोगो खासोनो एनावसेबा ओमफ्राय सोर दं दे कमेन्ट खालामना होदो जोंना ओमफ्राय सुपार बिएसआ मा होनदों सुवास दे आं दा चेक खालामगोन दै नामदारा दे नामदारना ओमफ्राय सुवासआ मा होनदों मेक्सेल आंबो दंखायो माथो दासो नायदों नामदारना अके ओमफ्राय सोर दङ कमेन्ट खालामना होदो मा खालामबाय दङ जोंना
सुपार बिएस मा खालामबाय दङ ओंखाम जाना जायाखै मर्निंनि ब्रेकफास्ट मा जाखो खोन्थाहरदो दे ब्रादार ओमफ्राय सोर सोर दङ बेनिफ्राय सुवासआ मा होनदों एन हाउसेफ आंबो लोगोखा गैया सानदोंमोन दा लोगोखा सारना गैया सानदोंमोननो सुवासआ अके सुपार नामदारना जासिला अन थेंक इउ सो माच जासिला आब' अन थानायनि थाखाय थेंक इउ भिडिअ बानायनो मोनथारैखायनो एलबि होबायलै आङो दिनै मरमिया मा होनदों जासिला आब' साबधान नामदारना जासिला आब'नो साब खालामबायनो जोंना मरमिया मरमी अन थेंक इउ सो माच मरमी अन थानायनि थाखाय मरमी अन थेंक इउ सो माच थेंक इउ लोगोफोर सोर सोर बेसे गोबाव सोलाबगोन मरमी अन थेंक इउ सो माच मरमी नों बेसे गोबाव सोलाबगोन देलाय खोन्थाहरलाय बेसे गोबाव सोलाबगोन खोन्थाहरलाय माबाफोर खामानि दं नामा अन थेंक इउ सो माच अन थेंक इउ जोंना राजिब बरा फैदों मा होनो दिनै बेरायनो थाङा नामा जोहोलाव दारना दिनै बेरायनो थाङा नामा जोहोलाव दारना बेरायनोथ' थांगौमोनलै थांनायालाय लोगो गैयाना आरो बेरायनो दिनै राजिब ब्रादार ओमफ्राय सुवासआ मा होनदों जासिला आब' लोगो खालामबाय कमेन्ट चेक नामदों मरमी अन जासिला आब' मा होनदों थेंक इउ आगै मरमी आंबो दा खालामसिगोन नामदारना खालामगोन आरोना सुवासआ अन ओमफ्राय एनाउन्सार अन मरमिया मा होनदों आंहा खामानि दं बाबानाव थांनो आं आदसा खामानि दं बाबानाव दे थांदो होमबा दे मरमी थांदो आंबो दोनखासिगोन आरोना दसे थानानै नोंसोर थांजोब्बानो आंबो दोननोसै आरोना नोंसोर थाङाबा आंबो थाबाय थागोन आरोना दसे बिदिनो बिराद गोबाव जाबाय आरोना एलबिफोर होयाबो सुवासआ अन थेंक होद नेटआ गल गल जाना होदों माथो सुवास अन थेंक इउ सो माच ओमफ्राय जोंना सुवास नोंनिया एलबिया खैथायाव मोनलाय खोन्थाहरलाय देलाय आं माने एलबि टाइमफोरखौनो बावजोब्बायलै खोन्थाहरलाय एनाउन्सवेब आइनिखौ गोसोआव दंखायो आं एलबि टाइमखौ ओमफ्राय सुवासनि एलबि टाइमखौसो आं गोसोआव मोजाङै मिथिया आरोना दे खोन्थाहरलाय जाहाथे थांनो हानाय बायदि आरोना एलबि टाइमखौ गोसोआव थाबाथाय अबेबा बेरायबाबो थाल हमनानै जेनेबा हाबहैनो हायो नालाय आदसा उमुगा एसांखिनियाव एलबि होयो र' दसे हाबहैनो बिदि खालामनो हायो आरोना बेलेगाव बेरायबाबो ओंखायनो एसे खोन्थाहरदो हायोबा मा जाखो लोगोफोर सुवासआ मा होनदों एलबि होथ'वाखै साबल' लाग्रोदों नङालै सुवास बे नोंनि मेन चेनेलखौसो होनदां मेन चेनेलनिखौसो होनदों मेन चेनेल ओमफ्राय मरमी अन थेंक इउ सो माच ओमफ्राय सुवासआ मा होनदों भिडिअ शट मोनसेल' होथ'दों दाचा मोनसेल' होदों आरोना सुपार बिएसआ अन थेंक इउ सो माच सुपार बिएस अन थानायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय ब्रादारनिसिम आंनि एलबियाव सापर्ट खालामफैनायनि थाखाय थेंक इउ सो माच आंनि एलबियाव ना ओमफ्राय मरमिया होनदों आं थांबाय दे सनजित बायनो अके थेंक इउ सो माच अके बेनिफ्राय जोंना सोर गोदान साब खालामनानै कमेन्ट खालामदो आं खालामगोन दा एसे बिजि आं दोनथ'नोसै नामदा अके आगैमोन नामदारना जोंना जासिलिखौ सोर गोदान लोगो खालामना होदो जासिलिया दा जोंना जासिला आब'आ दाहाय बेक खालामगोननो दा एसे बिजिनो ओमफ्राय मरमिया बाय अल द अके सुवासआ मा होनदों आं संगितासो दा
आंनि सारे एकथा इयाव आं आदसा नोंखौ आङो संगिताना मिथिखाबाय ओमफ्राय माने नोंनि एलबि टाइमखौसो आं गोसोआव फिक्स गैया नालाय मिथिया दायो मिथिबाय आरो ना 1:30 आवर ना अके 1:30 आवर ना एनाउन्स जाबा अन थेंक इउ सो माच सुवास अन थेंक इउ सो माच थेंक इउ सो माच ओमफ्राय मरमिया मा होनदों नों गोबाव थाबाय दा फैगोन आं देनो आं गोबाव माने बारा गोबाव थाया आंहा मोनसे फिसा खामानि दं आरोना टाउनाव थांनांगौ आरो ना फिसा खामानि दङ ओमफ्राय फैया नों नामदारा थांगोनब्रा आं थाङो आङो बारा कमेन्टसो खालामा आङो बयनिबो एलबियाव गिदिंजोबो आं मिथिबायना सोर एलबि होयो आं गासिबनियाबो गिदिङो आं कमेन्टसो होआ आरोना मेन रिजोना बेनो आं गिदिङो नायो मा सोलिदों ओमफ्राय सुवासा अन थेंक इउ सो माच रैसुमै ब्रह्म हेल' मस्ट वेलकाम रैसुमै ब्रह्म मस्ट वेलकाम ओमफ्राय जोंना एनाउन्स जाबाय अन थेंक इउ सो माच सुवास आं थाङो दै नोंनि एलबियावथ' थांखायो आङो मैया मोनायावबा नोंनि एलबियाव थांदों ना लाइक दाहोन ना मानिदों आङो आंना नटिफिकेसन फैबानो हाबहैखायो आङो हाबहैनायालाय आं ओमफ्राय सोरबा कमेन्टसो खालामनाय जाया आरोना ओमफ्राय जोंना रबियाल हेल' रबियाल जी हेल' गुड मर्निं सुवासा मा होनदों हाय रैसुमै जयिन नामदार ना रैसुमै लोगो जालायदो जोंना सुवासजों रैसुमै जी ओमफ्राय सोर दङ कमेन्ट खालामना होदो एभ्रिवान गाइस जोंना सुवास नोंना चेनेलनिया बोरै जाखोब्रा बोरैबा खोनादों माथो मोजांबो खोन्थाया आसित देवर्मा संजित आई लव अच्छा आसित देवर्मा डॉलर दे दो मुझे आसित देवर्मा मुझे डॉलर दो आई लव यू टू आसित देवर्मा रविल आप कैसे हो मैं ठीक हूँ रविल और आप बताओ आप कैसे और आप कहाँ से है रैसुमै ब्रह्म ने बोला ऑन एन हाउस ने बोला ऑन थैंक यू सो मच रैसुमैया मा होनदों ब्लू होदेन अके ब्लू होना होबाय आङो दे बेनिफ्राय दे मनो जादों मरमिनी बायदि अच्छा रवि ने बोला हम गुवाहाटी से अच्छा गुवाहाटी से ओके मैं भी गुवाहाटी जाएगा ना आप लोग के साथ मिलेगा ओके थैंक यू सो मच मुझे सपोर्ट करने के लिए मैं उदालगुरी से हूँ ब्रदर उदालगुरी से थैंक यू सो मच रविल एन सेवा ऑन थैंक यू सो मच ऑन रहने के लिए और एवरीवन गाइस सभी को थैंक यू सो मच मेरा दिल से आप लोग मुझे सपोर्ट करते रहने के लिए थैंक यू एन सेव सुदंग सुवास काशीकोबा ना एवरीवन गाइस सभी को थैंक यू सो मच और कमेंट कीजिए थोड़ा सपोर्ट कीजिए मुझे भी आप लोग का भैया भाई जैसा सोच के थोड़ा हेल्प कीजिए सपोर्ट कीजिए आप लोग की सपोर्ट से ही मैं आगे जा सकता है आप लोग सपोर्ट नहीं करेगा तो कौन करेगा और रविल नामा आप खाना खाया खाना तो अभी नहीं खाया मैं सुबह का चाय पिया है चाय बिस्कुट पिया है और खाना अभी तक नहीं खाया है रैसुमैया मा सुवास बि र' आं नायनि नामदारना ओमफ्राय सुवासा मा रैसुमै साबधान कमेन्ट चेक नामदारना साबधान खालामबायनो रैसुमै साबधान खालामबायनो आरोना सुवासा अके रैसुमै नामदारना अके ओमफ्राय सोर दङ गोदना गिदा मोनदोंलै गोदनाखौनो अके ओरै मबाइल लाबाय थाबा गोदनायसो गिदा जायो आरोना कमेन्ट जिलिक मिलिक नों ड्रेस गाना टाउनाव बेरायोबोला सेंग्राफ्रा ओमफ्राय सुवासा अन थेंक यू सो मच आप हिंदू हो हाँ मैं हिंदू है रविल मैं हिंदू है इसके बाद सुहास ने बोला ऑन थैंक यू सुहास हार्ड हो गया थैंक यू सो मच ऑन थैंक यू सो मच थैंक यू सो मच दोननोसै दांलै लोगोफोर ना मा बुङो माथो बाराबो मानसिबो गैखाला मबाइलाव दुंखावला जोब्बाय माथो फाग्लासो मबाइलफोरानो दाम खमिलै मबाइलबो लानो हाला बेखार जाबाय सोरबाफोर गोरजिया लाङोबा बुंदो थाहैनोसै आङो
संजय कुमार ने बोला लाइक डन, थैंक यू सो मच। संजय ब्रदर आ गया मेरा एलबी में, थैंक यू। मैं वीडियो करने के लिए टाइम नहीं मिला ना, इसलिए एलबी दे दिया मैं, थोड़ा टाइम एडजस्ट करके भी। संजय हेलो बोला है, एन आउट ऑन। रविल ने बोला आपका बात समझ में नहीं आ रहा है। अच्छा, रबिल में मतलब हम लोग का भाषा से बात कर रहा है। जो मतलब जो भी पर्सन ना जैसा कमेंट करता है, मतलब हिंदी में कमेंट करेगा तो हिंदी में बात करेगा, लेकिन और अपना एसामिस में बात करेगा तो मैं एसामिस बोलेगा, और बोडो में बात करेगा तो मैं बोडो में ऐसा रिप्लाई कर रहा है। सुहास ने हंस रहा है। संजय ने बोला है भाई बोल रहा है, ओके बता दीजिए। एन हाउस साहब ने बोला है थाथ'दो सना फोरनो, ओके थैंक यू सो मच एन हाउस साहब दीदी आबो। सुहास ने बोला है आं ना फैनो, ओके थांगोन। संजय ने बोला आप कैसे हो, मैं ठीक हो, आप बताओ संजय आप कैसे है। और नमस्ते पानी गया बोल रहा है, ओके। संजय ने बोला हेलो भैया जी बोल रहा संजय ने। रैसुमै मा होनदों सुहास आं लोगो खालामबाय दे आंखौबो खालामनांदों। संजय ने बोला गुड मॉर्निंग। सुहास ने बोला मॉर्निंग। संजय ने बोला राधे राधे, ओके। संजय जी आपके साथ भी राधा रानी का कृपा हो जाएगा। रबेल ने बोला आप बांग्ला आती है? नहीं, अभी तो बांग्ला मुझे नहीं आता है, बांग्ला नहीं आता है, बांग्ला नहीं आता है। संजय ने बोला है ऑन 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 ऑन, थैंक यू सो मच। संजय जी ऑन रहने के लिए थैंक यू सो मच, ऑन ऑन थैंक यू सो मच। संजय ने बोला राधे राधे। सुपार बीएस ऑन, थैंक यू सो मच सुपार बीएस आंनि एलबियाव सापर्ट खालामनायनि थाखाय, गोबाव सम आंनि एलबियाव थाबाय थानायनि थाखाय थैंक यू सो मच, रोजा रोजा साबायखर थाबाय। संजय कुमार ने बोला है राम राम राम, ओके राम राम राधे राधे। सुहासा ऑन, थैंक यू सो मच ऑन थानायनि थाखाय। रैसुमै होनदों ऑन नामदों ऑन रैसुमै। सुहासाबो ऑन। संजय ने बोला राधे राधे राम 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 राधे राधे राम राम। रैसुमैया ऑन, थैंक यू सो मच। संजय ने बोला राम राम, थैंक यू सो मच सपोर्ट करने के लिए ब्रदर, थैंक यू सो मच। ओ ब्रदर ना संजय ब्रदर, मैं आपका एलबी में जो गया था ना, मुझे सब क्या ना, मैं सभी को भी बैग रिटर्न दे दिया ब्रदर। संजय ने बोला सपोर्ट सपोर्ट बोल रहा है। देखो संजय, जो भी नया है संजय की साथ भी फ्रेंड हो जाओ एवरीवन गाइस। सुहास ऑन, थैंक यू सो मच। सुहास संजय जो लोग जानबा संजय के साथ फ्रेंड हो जाओ, संजय भी बहुत अच्छा है, गुड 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 बोल रहा है। सुहासा ऑन, रैसुमै गोलोलो ना बेरना। संजय ने बोला गुड गुड थैंक यू। रबिल ने बोला आप काम क्या करता है? रबिल मैं अभी फिलहाल मैं कुछ भी काम नहीं करता, अभी मैं बेरोजगार है, कुछ भी नहीं कर रहा है, ऐसा ही है अभी घर में। सुपार बीएस ने बोला है सुहास आं साब खालामना कमेंट खालामबाय दे नामदारना। संजय ने बोला ठीक है भैया बोल रहा है, ओके राम राम राधे राधे। सुपर ऑन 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 ऑन, थैंक यू थैंक यू थैंक यू थैंक यू सो मच, थैंक यू सो मच। संजय ब्रदर मैं एलबी बंद करेगा ये सोचा था और अब आ गया, थैंक यू सो मच। मैं एलबी बंद करेगा ये सोचा था और अब आ गया, थैंक यू। सुहास ऑन, थैंक यू। गणेश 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 नादन, थैंक यू। राम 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 राम, थैंक यू सो मच, थैंक यू सो मच, थैंक यू सो मच, थैंक यू सो मच। और संजय जी आप बताइए, आप सुबह का ब्रेकफास्ट हुआ कि नहीं हुआ आपका? संजय जी आपका सुबह का ब्रेकफास्ट। और संजय जी आप बिहार कौन सा जगह से था बोल रहा है, मैं भूल गया बिहार कौन सा जगह से था। रेसुमिया ऑन, थैंक यू सो मच। रेसुमी जी ऑन थाने थाखाय थैंक यू। मोबाइल गर्म हो गया, मेरा मोबाइल गर्म हो गया। गया डिनर, अच्छा हो गया डिनर, अच्छा हो गया डिनर, अच्छा अच्छा। सोर दङ दे ओमफ्राय भभुआ जिल्ला बैगुर, अच्छा भभुआ जिल्ला ना, अच्छा भभुआ जिल्ला। ओमफ्राय सुहास संजय सावधान कमेंट चेक प्लीज बोला संजय आपको सावधान क्या सुहास बी ने। संजय ने बोला राम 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 राम, थैंक यू सो मच। सुहास ने बोला ऑन। सुपार बीएस ने बोला रैसुमै साब आरो कमेंट खालामबाय दे नावदों। आं एलबि दोननोसै दे लोगोफोर, देदो बिदा लालायलायदो ना मा बुङो। सुपार अन अन अन, जोंना सुपार बीएसआबो अन। ओमफ्राय जोंना संजयआ मा नामदों मे ऑल वीडियो कैसे डालो भाई बोल रहा है। ऑल वीडियो में मतलब कभी प्रॉब्लम भी आ सकता है रे संजय ब्रदर। कोई मेरा दोस्त लोग का भी प्रॉब्लम आया लेकिन मेरा नहीं आया।
ऑल वीडियो डालने के लिए आपने जो भी हो मतलब यूट्यूब से डाउनलोड करो, डाउनलोड करने के बाद और यूट्यूब से डाउनलोड करो और एक वॉइस सेंस ऐप से, और वॉइस सेंस ऐप में जाके मतलब वॉइस को थोड़ा थोड़ा मतलब थोड़ा रिपेयरिंग करो, थोड़ा चेंज करो। इसके बाद आप वॉइस टू चेंज कर लिया। इसके बाद जो भी ऐप्स में आप कैन मास्टर भी हो, बीएन भी हो, इन शॉर्ट भी है, जो भी ऐप्स में मतलब आप वीडियो एडिटिंग करो तो इसे ही में डालता है। और कॉपीराइट आएगा तो हटा देगा, कॉपीराइट नहीं आएगा तो मैं रखेगा। मैं ऐसा करता था, मेरा एक्सपीरियंस ऐसा है, मतलब मैं ऐसा करता है। कैसे चेक कर रिटर्न कर दूंगा, चेक करके रिटर्न करेगा हम लोग का संजय ब्रदर ने। इसके बाद ऑन थैंक यू सो मच संजय ने ऑन संजय ऑन सुपार बीएस दे आं रिटर्न हरफिनगोन नामदों जोंना रैसुमै ब्रह्मआ। आं दोननोसैदां खोनासारबायलै नै नायनो आरोना। ओमफ्राय कौन है प्लीज कमेंट कीजिए। ओमफ्राय सबको रिटर्न पक्का बोल रहा है, सबको रिटर्न पक्का संजय ब्रदर ने हम लोग का। ओके बाय डे नाम दो सुहासा। ओके थैंक यू सो मच संजय ऑन थैंक यू राम राम। ओके नाम दो। हाँ संजय ब्रदर मैं एलबी बंद करेगा। ओके ब्रदर थोड़ा मतलब टाउन में जाएगा, मैं थोड़ा काम है। और सभी को थैंक यू सो मच। ओके सभी को थैंक यू सो मच मेरा एलबी में आके मुझे सपोर्ट करने के लिए। और जोंना नै दिङा फैदों आरोना लाइक नामदों थैंक यू सो मच दिङा ब्रदर लाइक होनायनि थाखाय। सोर दङ दे बिदा लायलायलायदो कौन है थैंक यू सो मच मेरा एलबी में आके आप लोग इतना सपोर्ट किया है, दिल से सभी को थैंक यू सो मच। और मे भी कितना हो सकता है, मे भी आप लोग को सभी को सपोर्ट करेगा, आप लोग की एलबी में जाने के लिए कोशिश करेगा, आप लोग का एलबी में भी जाएगा। आप लोग में मुझे जैसा सपोर्ट किया है, मैं भी ऐसा ही आप लोग को सपोर्ट करने के लिए ट्राई करेगा और सपोर्ट करते रहेगा। डींगा सुहास ने बोला है डींगा ज्वाइनिंग बोल रहा है। और एवरीवन गाइस सभी लोग बाय ले सो मच थैंक यू सो मच। नेटाबो गोल गोल से बोरैबा जागासिनो दङ। इसके बाद संजय ने बोला मैं ज़्यादा नहीं सकता पर पाया भाई। अच्छा ओके संजय थैंक यू सो मच। संजय मेरा हिंदी ना अच्छा से नहीं होता है, कोई मैं मिस्टेक बात बोला तो मुझे सॉरी। हाँ संजय ब्रदर क्योंकि हम लोग ना बचपन से मतलब हिंदी से बात नहीं करता है ना, इसलिए हम लोग का भाषा मतलब दूसरा होता है ना, इसलिए हिंदी भी इतना स्पीड मतलब नहीं होता है हम लोग का। संजय ब्रदर बाय ले लो ब्रदर थैंक यू सो मच संजय ब्रदर। और सुहास बी थैंक यू सो मच जोंना संगीता सुहास बी फुल सपोर्ट होनायनि थाखाय आंनियाव नहीं कहने बात नहीं है बोल रहा। अच्छा की बात नहीं है बोला। ओके दोननोसै आं माने मेल भी बंद करेगा संजय ब्रदर ठीक बोल रहे हो, हिंदी बोल रहा भाषा बोल रहा। ओके थैंक यू। ओके aduh goodness ada leh। ओके बाय बाय दं। ओके सभी को थैंक यू सो मच। ओके सभी को थैंक यू सो मच, सभी को थैंक यू सो मच। ओके बाय राधे राधे राधा रानी का कृपा हो जाएगा संजय ब्रदर आपके सभी। बाय थैंक यू सो मच एवरीवन गाइस, सभी को थैंक यू सो मच मेरा दिल से।